दिनै 27 नभेम्बर 2021 खालार खालि बर' कसारी गाव हायुङारि खुंथाइ सरकारनिफ्राय जोंनि गगामुख हालामाव जों मोनसे स्किमनि अनसुंथाइ मोननो हादों। बे अनसुंथाइनि नामानो जाहैबाय कन्स्ट्राक्शन अफ पाब्लिक टयलेट एन्ड रानिं एट गगामुख नलबारि कमन फेसिलिटि सेन्टार। जोंहा बेयाव नोलोबारियाव मोनसे आलासिफोर जिरायग्रा, आलासिफोर हर थाग्रा बा जों बेयाव मिथिं माथां जाग्रा, बेयाव मोनसे जोङो नै खलबनि न' बानायनो नागिरगासिनो दङ। खलबसेया जाबायानो आरो खलबसे बानायनांगौ दंबावो। दा बिनिखायनो बेयाव लेट्रिन नांगौ जायो नालाय, हासुग्रा खिग्रा नांगौ जानायलाय दिनै जोङो बर' कसारी गाव हायुङारि खुंथाइनिफ्राय जा अनसुंथाइ मोनदों बेनि साखाथियावनो जोङो बेखौ बानायनाय जादों। दिनै बे बर' कसारी गाव हायुङारि खुंथाइनिफ्राय मोननाय जिथुनिखि अन्थाइ खाम्फा गायसननाय बेखेवनाय हाबाफारि दिनै खुंदों। बेवहाय जोंहा बेखेवदों जोंनिनो मिसिं अट'नमास काउन्सिलनि मानव गेदेर प्रभात बसुमतारी सारा, इसि सारा बिथाङानो जोंनि बे गिबि अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारिखौ बेखेवजेननाय जादों। बेनिफ्राय जोंनि बे टयलेटखौ थामहिनबा फायखानाखौ बेनिफ्रायनो जोङो बानायनानै साननैसोनि गेजेरावनो कमप्लिट बानायनायनि खोथाखौ जोङो रायज्लायदों आरो मा। बे रोजा रोजा साबायखर थाबाय जोंनि गगामुख हालामनिफ्राय बर' कसारी गावहायारि खुंथाइ सरकारनि चिफ मानव गेदेर मिहिनीश्वर बसुमतारी सारखौ जोंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय। गोजोन्थों। दिनै बे नोलोबारियाव अन्थाइ खाम्फा गायसननायखौ नोंथाङा बेखेवबाय, बेनि सोमोन्दै बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि 2021 आरो 22 मायथाइनि इउपिनि एनुवेल प्लान अपारेशननि दा प्रथम मोनसे आसनि गगामुख आनसलिकआव मोननो हादों। दा बे हिसाबै दिनै मानगोनां BKWCनि चिफ मिहिनीश्वर बसुमतारी बिथाङा दिनैनि थारिखआव 27 नभेम्बर थारिखआव बेखेवजेननायनि खामानि मावनो गोनांमोन, खिन्थु बिथाङा गावनि देहाया एसे उसुख जानायलाय, बेमार जानायलाय बिथाङा फैनो हायाखिसै। आरो फैनो हायैनि खारनाव दिनै गगामुख आनसलिक खौसेथि बर' सुबुं आफादा आंखौ लेंहरनायलाय आं दिनै बे सेथि जा आसनि बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि कन्स्ट्राक्शन अफ लेट्रिन बाथरुम उइथ रानिं वाटार फेसिलिटि होननाय मोनसे आसनि हमदोंमोन। आरो बे आसनिखौ दिनै अन्थाइ खाम्फा बेखेवनाय जादों आरो खुन्था थंसे गायसननाय जादों। दा बे हिसाबै बे हाबाफारिखौ आसलथे मानगोनां BKWCनि चिफ बिथाङासो मावनो गोनांमोन, खिन्थु बिथाङा फैनायाव एसे उसुबिदा जानायलाय आंखौ दायित्व हरनाय हिसाबै दिनै बेखिनि हाबाफारिखौ मावजेननाय जादों। आरो 2021 आरो 22 मायथाइयाव BKWC नो आसाम सरकारा 13.8 कौटि रां थाखा हरदोंमोन। बे रांजोंनो जोंनि जिल्लायाव माखासे मोनफ्रोमबो आनसलिकआव बिदिनो 8 लाख खरैहाय मोनसे आसनि हमनाय जादों। आरो बे आसनिफोरखौ दिनैनि थारिखआव बेखेवनो गोनांमोन, खिन्थु बेखौ जोबनो हायाखिसै बिथाङा फैनो हायैनि थाखाय। आरो बिदिनो आङो खोनानाय मथे धेमाजियावबो जानो गोनांमोन बेबायदि प्रग्राम मोनसे, आरो गुबुन आनसलिकफ्रावबो जानो गोनांमोन, खिन्थु दिनै जोंनि गगामुखआव बेखिनि हाबाफारिखौ जोङो जयैनो खौसेथि बर' सुबुं आफादनि मानगोनां बारग' लेङाइ आफादगिरि रतन बसुमतारी आरो दिनैनि बे प्रग्रामाव बर' साहित्य सभानि मानगोनां CWC मेम्बार बिमल दैमारि आरो खोदोमगुरि हाइ स्कुलनि मानगोनां गाहाय फोरोंगिरि बिमल दैमारि बिथां आरो जोंनि बे जायगानिनो बरल'नि गुदि थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि राजकुमार बसुमतारी आरो आबोफनि मानगोनां सेन्ट्रेलनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि कमिला ब्रह्म आब' आरो लोगोसेयैनो दिनैनि बे हाबाफारियाव नुजाफैनो हाबावदों गगामुख दख'रा आबोफनि मानगोनां आफादगिरि आरो नेहाथारि गुनरि ब्रह्ममोन। आरो लोगोसेयैनो बे हाबाफारियावनो
XBLT वेलफेयार ससाइटिनि मानगोनां आफादगिरि नेहाथारि आरो सारेन्डार NDFB नि मानगोनां आफादगिरि आरो नेहाथारि आरो जोंनि बे जायगानिनो मानगोनां रोंगौसा आरो बारग' फोरोंगिरि मानगोनां बिहुला बसुमतारी आदा आरो बिजय ब्रह्म आदा बिथांमोनाबो आरो गुलाब बसुमतारी आदा बिथांमोनाबो बेवहाय बे हाबाफारियाव नुजाफैनो हादों आरो लोगोसेयैनो आङो बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय साबायखर बावहरो मानो होनबा दिनैहाय मोनफ्रोमबो जाथि संगठनानो बेवहाय फैनानै जयैनो बे हाबाफारिखौ जाफुंहोदों आरो लोगोसे फैबावनो हाबावदों ब्रह्म धोरोम आफादनि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोन आरो बाथौ धोरोमारि आफादनि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोना बे हाबाफारियाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोङो खौसेथि बर' गगामुख दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय जानानै बिथांमोनखौ गोसो सिंनिफ्राय बरायनाय थायो आरो फिउचाराव जाहाथे जों जयैनो खामानि मावलायनानै जोंनि जायगानि जा समस्याफोरखौ सुफुंनायाव बिथांमोना गोख्रों मदद खालामगोन होननानै बुंदों आरो बे हिसाबै जोङो जयैनो खामानि मावलांब्लासो जोंनि बे जायगानि जा गोग्लैसोना थालांनाय जायगाफोर दं बे जायगाफोरखौ जोङो जौगाहोनो हागोन। गोजोन्थों।